दान्थे बिदान्थेयाथ' जाखागोन इलेक्सन फैनाय लोगो लोगो दान्थे बिदान्थेया जायो खालि आं बेखौल' खावलायगोन कि दान्थे बिदान्थेया खोब गाज्रि लेभेलाव थांनो नाङा आरो सासेया सासेनि फारसे खिथेर होखारलायनाय बा गाज्रि सानलायनाय बिसिम थांनो नाङा गणतन्त्रआव सुबुं दारा खान्थियाव जुक्तिया जाखायो जुक्तिजोंनो जों समाजखौ दानांगौ दा नंखायनो राजखान्थियावल' नङा गुबुन गुबुन इस्युआव आयदायावबो दान्थे बिदान्थे एबा जुक्तिफ्रा जानांगौ बियो समाजखौ मोनसे गोथों लामाजों आगान सुरनायाव मदद होयो दा बिसायख'थि फैयोब्ला एखमबा जोंनि जायगाफ्राव एसे गाज्रि थासारि जानायखौ नुदों आरो बावैसो कसुगाव समस्थियाव BPF हान्जानिफ्राय मोननै मोनथामसो गाज्रि जाथाय बिथांमोना मावदों दा बेखौ आङो दुखु फोरमायो आरो इयुनाव जाहाथे बिथांमोना बेखौ मावा मानोना बेबायदि गोबाव सम जाबाय समाजाव बेबायदि गाज्रि थासारि लाबोनानै जोङो समाजखौ आवगायलांनो हाया ओंखायनो मोजां थासारिनि गेजेरजोंनो गावबा गावनि खोथाफोरखौ रायजो राजाफोरनो बुंलायलायनानै राजखान्थि खालामोबा मोजां जोङो बेखौनो हास्थायो जों सरकारखौ एक्सन लानांगोन होनना दाबि दैखांदों थाबैनो एक्सन लानांगौ बिनि सायाव मानोना रावहाबो बेबायदि खोमा बुसिलायनाय बा फिजिकेल एसाल्ट खालामनायनि रावहाबो अधिकार गैया सुबुं दारा खान्थियाव बयहाबो गावबा गावनि नोजोरजों गावबा गावनि हास्थायनायजों जायखिजाया दोलोआवनो थांना खामानि मावहैनो हायो दा बेवहाय सोरबा सासेया बिराद दादागिरि खालामनानै सोरखौबा गावनि बायदि सामलायनो नागिरनाया बेयो दुखुनांथाव खोथा आरो BPFखौ ओरैबाबो रायजो राजाफ्रा सायख'नाय नंखाला थांनाय 17 बोसोराव बिथांमोना रायजो राजानो जेबो मावनानै होनो हायाखै थगायदों रायजो राजाफोरखौ थगायनानै गावसोरा EM GM जादों MLA मन्त्रि जादों खिन्थु रायजो राजाफोरखौ जे अननांगो नायनांगो बे खामानिखौ बिथांमोना मावफुङाखै दा नंखायनो BPFआ बै समाव गिनानै एबा समखिनानै जेबो लाब गैया नैबे खेबाव BPFनि सरकारा फैफिनला बेयो रोखा जाबाय UPPला जुदि सरकार फैयोबा लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना मा खामानि मावगोन फोरमायदों गुबैयै जों लाइमोनफोरनि थाखायनो खामानि मावगोन बे रोखा सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय लाइमोनफोरनि जायफोर मेट्रिक हायार सेकेन्डारि पास जानानै दङ डिग्री पास जानानै बिसिनि थाखाय बायदिसिना खामानि बरननाय आरो जायफोरा ड्रप आउट जानानै दङ हाजार बिसिनि थाखायबो थांना थानायनि राहा लामा बरननायानो जोंनि गुबै थांखि सोलोंथाइनि गासैबो जेंनाखौ फोजोबनायानो जोंनि थांखि आरो बेजों लोगोसे हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय जेसेबां खामानि मावनांगौ बेखौ जोङो मावगोन 21 जिथाइनि जि मुगा बेवहाय हारिया जाहाथे मुलुगाव जेरैखि जाया मोनसे जौगासार हारि हिसाबै गसंथानो हायो बेनि थाखाय UPPL दोलोनिफ्राय जोङो गासैबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ मावगोन